हेलो गाइस लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव गासिबो बरायहरनाय थाबाय दिनै जोंहानि न'आव मा मा बेसाद बायदों लोगोफोर आं खिथानोसै आरोना लोगोफोर जोंहानि न'आव गय दंफाङानो फांब्रै फांबासो बायबाय आरोना ओमफ्राय लोगोसे बाख्रिनि खामसालियाबो उरायबाय आरोना लोगोफोर खावसे उरायदों खावसे उरायदों आरोना दायो माखासे बेराफ्राथ' नायखाथारला आरोना नायजाखाथारबाय सोरलां बोरलां जाजोब्बाय आरोना लोगोफोर बोरै बिदिब्ला लोगोफोर आं देखायनोसै नै बे थालिर दंफाङानो गैला आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे अखा हादों आयो आंना फुला गैला ओइ लोगो बे न' जाबासो सान्थि जोंहा बे न'आ माला जागोन आयो सान्थि बे जाबासो जागोन लोगोफोरखौ दंफां बायजोब्बाय ओइ ओइ फांसे बायजोब्बाय बाख्रिनि खामसालिया उरायजोब्बाय आरोना लोगोफोरनिफ्राय बायजोब्बाय दंफाङा फांसे फांनै बे फिसाजों फांथाम फांब्रै बै फांब्रै फांबा लोगोसे माबा उरायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय